सिग्रेट सोफैनोसैलां गरनैसो मोनो खोमा बेरायनोसैथ' थांनाय बैसागोआव मोसाखाया गैलालै गोरा मा मोखां नायबाय थाखो एथ्राखिम बुरबक नोंहालाय मा जाखो नोंहालाय मा जायाफ्रा मा बागदावलायनो इंलिस सोदोब बायखो जाया आं बाहायनिफ्राय फैसा खावनानै बायनाय गंसेल'सो नोंनो मानिफ्राय फैसा खावनानै बायनानै लाबोनाय ना माने जों जेबो मिथिया सेल्थावा लावदाव थाबबाय गोरा लावदावा बोरो लावदाबा मैया जौ गोथां लोंना गन्थं खिनाय जाना थाबोबाय नाग्रा गोरा बिसोरलाय खुसेंग्रा बाथोनजों जौ गोथां लोंनाय बादिसो Stop.